बेखौ हाग्रामाया बे थखन थुनाय अबस्थायाव इउपिपिएल जे इउनिटि जाना मालाबाबो फैया आगोलनिफ्राय बुंबाय थादों आरो गोरबोनिफ्राय बुंदों आंहा बिथांमोननि बायदि सिप जानाय एमएलए एमपि जानायनि कुनु सिमां नुवाखै आं जि खालि बड'लेण्ड जेंनाया जोबगोन ओइ खालि डायरिखौ फुल स्टप खालामनानै आंबो सौरागुरि गामियाव थांनानै आंनि गामिनि आमाय आनै आइ आफा रायजो राजाजों संसार जाहैगोन आंनि हिसाबा बेल' खुलुमबाय लोगोसे गासैबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि बे गोदान भिडिअ बरना लाग्रोनाय जाबाय। प्रमद बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानाय समाव बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि सिगाङाव मोनसे बाथ्राखौ बुंनानै फोस्रावदोंमोन जे बर' हारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्ला समसिमहालागै सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ सोरजिनो हाया अब्ला समसिमहालागै बेफोरबायदि माखासे साधारन एग्रिमेन्ट बा एकर्डफोरखौ मालाबाबो खालामनाय जानाय नङा। नाथाय बे थांनाय 2027 जानुवारियाव जाय मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि ए टु जेड प्रब्लेम इस्युफोरखौ सुस्रांना होनायनि थांखि लानानै बे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों मानगोनां एनडिबि ब्रादार्समोनखौ उदां अखरङाव लानानै फैनाय जादोंमोन आरो बे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों मानगोनां एनडिबि ब्रादार्समोनखौ लाबोखांनायनि उनावहाय बै मानगोनां एनडिबि ब्रादार्समोनखौनो पलिटिकेलि आलाय सिलाय खालामनाय माखासे नुथायफोरखौ जों नुनो मोनदोंमोन। स्पेशली बै मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि मोननांगौ मोनथायफोरखौ लानानै रिहेबिलिटेशनफोरखौ लानानै मुंख्लं जालांनाय न'खरफोरा गावसोरनि मोननांगौ मोनथायफोरखौ लानानै मिडियानि सिगाङाव फैनानै गाबै बाथ्रा बुंफैनाय दा बेफोरबायदि माखासे नुथायफोरखौ प्रमद बर' बिथाङा गावनि दैदेननाय बे बिटिसि गभर्नमेन्टनि समाव नुनानैबो नुयैबायदि जानानै थादोंमोन आरो बिथाङा एक्चुअलि लाजिदोंमन बेफोरबायदि माखासे नुथायखौ नुनानै जेराव प्रमद बर' बिथाङा गाव खुगाजों गोबां रोखोमनि बाथ्रा बुंदोंमोन परिबर्तननि स्ल'गानजों जोंनि बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारि फैदोंमोन गोजोन सान्थि गायसननायनि स्ल'गानजों प्रमद बर' बिथाङा जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारि फैदोंमोन नाथाय थाङै थुङै गासैबो उल्थाखौसो जों दिनै नुनो मोनदों। जों बर' हारिनि गोथार गणतान्त्रिक लामानि सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टनि बिखायाव गसंनानै प्रमद बर' बिथाङा जेरैबायदि बाथ्रा खोथा बुंनानै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि सिगाङाव समायखिरा लाबोदोंमोन बिथांनि बै समायखिरा लाबोनाय बाथ्राफोरा दिनै गासैबो फैमाल जेराव दिनै फैमाल जुदि जादोंब्ला अब्ला प्रमद बर' बिथाङा बे गोथार गणतान्त्रिक लामानि सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टनि बिखायाव गसंनानै बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफोरखौ दिनै थगायनाय जागोना जायाखै दिनै प्रमद बर' बिथाङा गावनि व्यक्तिगत गावनि गोसो सिंनि सुजुखुमानानै दोनखुमानाय सिमां आरो हाबिरास आरो थांखिखौ जाफुंहोनो थाखायनो थांनाय 2027 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों बे बिटिआर एग्रिमेन्टनि एमअएसआव मा लिरनानै लाना फैनाय जादों जे कम्प्रेहेन्सिव एन्ड फाइनाल सल्युशन टू देयर डिमांड्स while keeping intact the territorial integrity of the state of Assam दा माखौ लानानै कम्प्रेहेन्सिव एन्ड फाइनाल सल्युशन लिरनानै लाबोनाय जाखो आरो बेवहाय लिरनानै लाबोनाय बायदि बेखौनो फोरमायनाय जादों जे जों बर' हारिया सोमावसारनायखौ ज्राब दोनथ'नानै बे आसाम स्टेटनि बाउन्डारिखौ बोफ्लेयालासिनो जेबो नस्थ' खालामालासिनो जों बेवहायनो गोरोबलायनानै रुजु रुमु रायजो जानोसै बेखिनि बाथ्राखौ बेवहाय माने फोरमायनाय जादों। अब्ला दिनै 35 बोसोर सिगां 50 बोसोर सिगां जाय बुहुमनि बर' फिसाफ्रा जोंनि बे बर' हारिखौ बे बुहुमाव गेरेमसा मोनसे माहारि महरै दाना गालांनो थाखाय आरो बे जोंनि बर' हारिनि थाखाय सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ सोरजिनो थाखाय दिनै थै-थां गावसोरनि बेसेन गोसा जिउखौ हारिनि बिखायाव दान होखानानै दिनै एन्टि बड' एन्टि ट्राइबेल मानसिफोरजों दिनै दावहा नांबोदों आरो बे जोंनि बर' हारिनि दावहायाव जोंनि हाजार बर' फिसाफ्रा दिनै गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ दिनै दान होलांबाय बावसोमलांबाय अब्ला दिनै जाय बाथ्राखौ बेवहाय कम्प्रेहेन्सिव एन्ड फाइनाल सल्युशन महरै मेनसन खालामनानै लाना फैनाय जादों अब्ला जायफोर बर' जोहोलाव आरो जोहोलावजोफोरा जों बर' हारिनि उदांस्रिनि थाखाय जों बर' हारिनि थाखाय दावहा नांनानै दिनै जिउ बावसोमलांबाय बैसोरनि बेसेन गोसा जिउखौ आंनि मोनदांथिनायाव एसेब्लाबो मानहानि खालामहरनाय जादों मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। बिटिआर एग्रिमेन्टनि उनावहाय बिटिसिनि दानि सिइएम मानगोनां प्रमद बर' बिथाङा
सुइजारलेण्ड खालामबाय थिनानै दोननाय समनि गेजेराव बिटिआर नि एमओएस नि दफाफोरखौ दिनै इमप्लिमेन्टेसन खालामबाय आरो थिनानै दोननाय समनि गेजेराव जुदि इमप्लिमेन्टेसन जाया अब्ला आसाम स्टेटनि सोरबा केबिनेट मिनिस्टारनि न'नि लांगोनायाव थांनानै सुइसाइड जाहैनायनि बाथ्रा आरो गोबां रोखोमनि नखर नखर साख्रि होगोननि बाथ्रा दिनै परिबर्तन दिनै शान्ति नाथाय जेरैबायदि खुगाजों स्लोगान होदों बेफोरनि गासैबो उल्था दिशाजों खारबाय थानायखौ जों दिनै नुनो मोनदों दिनै जाय हानि थाखाय बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरा बिखुङाव ओंखाम थफ्लाबाय बै राजा लामा जथे जथे दिनै हाग्रा बंग्रा थाखुमा आखायाव आइजें लाबायबायनानै दिनै हारि रैखाथिनि थाखाय दावहा नांबोदों दिनैयो मोनसे समाव प्रमद बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरियाव थानाय समाव बुहुमनि बर'फोर खौसे जा जै बर' हारिनि जै बर' बिमानि जों गासैबो खौसे जानांगोन इउनाइटेड जानांगोन सेपारेट स्टेट बड'लेण्ड मोननांगौ मानि जों मालाबाबो गोजोनाव थानो हाया बेफोरबायदि गेदेर हारि सेन्टिमेन्टेल बाथ्राफोरखौ प्रमद बर' बिथाङा बे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानाय समाव बुंबोदोंमोन आरो बे हारि सेन्टिमेन्टेल गेदेर स्ल'गानजों बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रा दिनै गावबा गावखौनो फोजाखांनानै प्रमद बर' बिथांमोन बायदि माखासे हारिनि गेदेर लिडार महरै बिखौ थुलुंगा होबोदोंमोन सापर्ट होबोदोंमोन नाथाय बे प्रमद बर' बिथाङा दिनै बे थांनाय 2020-27 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टनि उनावहाय जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव फैखांनायनि उनावहाय बे जोंनि बर' फिसाफोरखौनो बर' फिसाफोरा जिउ खुंनानै जाबाय थानाय बै हाखौनो दिनै इफेक्सन खालामनो थांदों इफेक्सन खालामनानै हालाय हाफाय खालामहैदों बै जोंनि बर' बिमा माहारिफोरखौनो बे हाखौ लानो थाखाय दिनै सातजाला अयथासार खालामहैदों आरो दिनै थारैनो जुदि शान्ति आरो परिबर्तनखौ जुदि लाबोमानो नाजाग्रा सासे गोख्रों लिडार मोनब्ला मानगोनां प्रमद बर' बिथाङा जोंनि बे बर' फिसाफोरखौ बेफोरबायदि हालाय हाफाय गावनि बे बिटिसि गभर्नमेन्ट रुलिं खालामनाय समाव मालाबाबो खालामामोन मिथिबाय दिनै जोंनि बर' फिसाफोरा माखासे थाखानाय हाफोरखौ लानानै मानि थाखाय हालाय हाफाय जानो गोनां जानानै फैदों होनना बुङोब्ला मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बे बिटिआर एग्रिमेन्टनि बे लेखा बिलाइयाव मा लिरनानै लाना फैनाय जादों मिथिगौना नैबे 7.2 आव गभर्नमेन्ट अफ आसाम होननानै बुंदों दै will take effective measures to protect caste land, grazing land and water bodies from illegal encroachment. दिनै बे आसाम स्टेटनि माखासे पलिटिकल लिडारफ्रा जोंनि बे 6 शेड्यूल एरियानि माखासे हाफोराव बे ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि एरियानि माखासे हाफोराव रायजो जानाय बर' फिसाफोरखौबो दिनै गोसो बायदि दिनै सातजाला अयथासार खालामगासिनो दङ इफेक्सन खालामनो नाजागासिनो दङ आरो इफेक्सन खालामनायखौबो जों दिनै नुनो मोनदों बे खेत्रआव दिनै बेनि गुबै दायनिगिरिखौ सोरखौ बुंगोन जे जायफोर लिडारफोरा बे बिटिआर एग्रिमेन्टनि एमओएसआव बे 7.2 क्ल'जआव बेफोरबायदि माखासे बाथ्राखौ लिरनानै लाना फैनाय जादों दिनै बे जोंनि 6 शेड्यूल एरियानि हायाव आरो बे जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हायाव जों ट्राइबेल हारिफ्रा नाम जारि खालामनानै थानांगौनि जेबो दरखार गैया बे हाया जोंनि हाखा बेवहाय जों ट्राइबेल हारिनि फिसाफ्रा गोसो बायदि दिनै गावजों गाव गोरोबलायनानै गावजों गाव दिनै मेल मिटिं खालामलायनानै बाहागो खालामनानै लानो हानायनि जोंहा मोन्थाय दङ आरो जों मोनसे बाथ्राखौ मिथिनानै लानाया जोबोद इम्पर्टेन्ट जेराव बिटिआर एग्रिमेन्टनि 10 नाम्बाराव स्पेशल डेभेलपमेन्टेल पेकेज मेनसन खालामनानै दोननायखौ जों नुनो मोनदों आरो 10.2 क्ल'जआव मा लिरनानै दोननायखौ जों नुनो मोनो जे बड' youth will be considered for recruitment in army paramilitary forces and police to increase their representation in the forces. Free recruitment training rallies will be organized by the agencies to facilitate the process. दा दिनै जेराव स्पेशल डेभेलपमेन्टेल पेकेज आरो बेवहाय 10.2 क्ल'जआव जोंनि बड' youthsफोरखौ आर्मी पारामिलिटारि फर्सेस आरो पुलिसाव माने साख्रि थिसननायनि बा साख्रि थिसन होनायनि मोनसे बाथ्राखौ बेवहाय मेनसन खालामनानै लाना फैनाय जादोंमोन दा दिनै बिटिआर एग्रिमेन्टआ 5 years कमप्लिट जालांबाय मानाव गेदेर रायजो राजा नोंथांमोन आरो बे 5 yearsआव दिनैसिमबो बिटिसिनि दानि सिइएम मानगोनां प्रमद बर' बिथाङा बिटिआर गभर्नमेन्टखौ दिनैसिमबो बुंनो गारदिया लाजिनाय दंना गैया फालाय नाथाय 2003-10 फेब्रुवारि मानगोनां बिएलटि ब्रादार्समोननि बिटिसि एकर्डनि गेजेरजों माखासे बिएलटिफोरखौ आरो माखासे जोंनि बड' youthsफोरखौ दिनै आर्मी पारामिलिटारि फर्सेसफोराव दिनै साख्रि हरनायखौ जों दिनै नुनो मोनदोंमोन आरो बिटिसि एकर्डआ जाबाय मोनसे एमेन्डेड
मोनसे भारतनि संबिधानाव 6 शिड्युलनि मर्यादाखौ होनानै बानायनाय मोनसे एकर्ड आरो बे बिटिसि एकर्डआव रोखा रोखा लिरनानै दोननायखौ जों नुनो मोनो। नाथाय बे बिटिआर एग्रिमेन्टआव जों मा लिरनानै दोननायखौ नुनो मोनदों? बे 5 इयार्सआव मानगोनां प्रमद बर' नोंथाङा खमसे खम बे 10.2 क्लजनि दफाखौ इमप्लिमेन्टेसन खालामनो हाबाबो जागौमोन। जेराव बे 10.2 क्लजनि दफाखौ इमप्लिमेन्टेसन खालामनो हानायमोनब्ला जोंनि बड' इयुथ्सफ्रानो गाजा गोमजायै आर्मि पुलिस पारामिलिटारियाव दिनै साख्रि मोनलांगौमोन। नाथाय दिनैसिम 5 बोसोर बारलांबाय। मा नुखो? दिनै खुगायाव परिबर्तन, दिनै खुगायाव सान्ति बुङै बुङैनो आरो दिनैयो दिल्लीयाव थांलाय फैलाय खालामनानैनो आरो आसाम स्टेटनि चिफ मिनिस्टार मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा सारजों थांफा फैफायैनो बे 5 बोसोरा बाबेनलांबाय। आरो दिनैनि बे समसिमहालागै एबसुनि आन्दलनाव, बिएलटिनि आन्दलनाव, एनडिएफबिनि आन्दलनाव आरो जों बर' हारिनि सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टनि आन्दलनाव जायफोर बर' फिसाफोरा गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ बाउसोमलांनांदोंमोन, बैसोरनि मुंख्लं जालांनायनि मुङाव जा एसे एनै रां अनसुंथाइ होनायनि सुबिदा, बे सुबिदाखौ सोर लाबनाय आरो माबोरै लाबनाय, बे बाथ्राखौ जों जुदि बुंनो थाङोब्ला मानगोनां हाग्रामा महिलारि सारा जेब्ला जोंनि बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायबाय थादोंमोन, बै सालायबाय थानाय समाव 2018 मायथाइयाव अब्ला आसाम स्टेटनि चिफ मिनिस्टारा मानगोनां सर्बानन्द सोनोवालमोन। बै समाव मानगोनां हाग्रामा महिलारि सारा मोनसे सोंथि खालामदोंमोन जे नोंसोरनि आसाम आन्दलनाव जायफोर मुंख्लं जालांनायफोरा जाबायदि मोनसे रिहेबिलिटेसननि सुबिदा मोनदों, जों बर' हारियाबो जोंनि बे सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टआव जेसेबांखिनि मुंख्लं जालांदोंमोन, बैसोरनि मुङाव जों बर'फोराबो रिहेबिलिटेसननि सुबिदाखौ मोननांगौ। बेफोरबायदि माखासे बाथ्राफोरखौ बेवहाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा दाबि दैखांदोंमोन। आरो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि बेफोरबायदि मोनसे खावलायनाय लेखा, बेफोरबायदि लुबैनाय लेखा दिनै आसाम स्टेट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बे बिलखौ पास खालामो। मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा गावनि बे बिटिसि गभर्नमेन्ट दैदेननाय समाव जाखिनि माने होनो हाबोदों, बै मुंख्लं जालांनाय नखरफोरनि मुङाव बा मुंख्लं जालांनायफोरनि मुङाव दिनै रिहेबिलिटेसनखौ होबोदों। आरो बे होबोबाय थानाय समावनो फैयै फैयै थांनाय 2027 जानुवारियाव बिटिआर मोनसे एग्रिमेन्टआ जाबाय। आरो बे बिटिआर एग्रिमेन्टनि उनावहायबो जोंनि बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव जेब्ला प्रमद बर' बिथाङा सिइएमनि सिआरआव जिरायनानै बिटिसिखौ दा समाव सालायगासिनो दङ आरो प्रमद बर' बिथाङाबो बै मुंख्लं जालांनायफोरनि मुङाव फैनाय जा रिहेबिलिटेसननि अनसुंथाइ, बेखौ प्रमद बर' बिथाङाबो होनो सुबिदा मोनदों। नाथाय बे खामानिखौ मानगोनां हाग्रामा महिलारि सारा जुदि मावामोनब्ला बेखिनि सुबिदाखौ जोंबो मोननाय नङामोन बा होनो हानाय नङामोन। दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ अननाय गैयामोनब्ला, बे बर' हारिनि थाखाय दावहा नांनानै मुंख्लं जालांनाय बै बर' फिसाफोरनि सायाव जुदि अननाय गैयामोनब्ला बेखिनि खामानिखौ बियो मालाबाबो मावनाय नङामोन। बेसेबांबा गेदेर मोनसे बियो एचिभमेन्ट जों बर' हारिनि थाखाय। नंगौना नङा मानाव गेदेर रायजो राजा नोंथांमोन? जेराव दिनै जों बर' हारिखौनो गोसो गोरबोजों मोजां मोनफ्लेग्रा मानगोनां प्रमद बर' बिथाङा जों बर' हारिनि सासे गोख्रों दैदेनगिरिमोन। दिनै प्रमद बर' बिथांमोना बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों, बिटिसि एकर्डनि गेजेरजों लाबोखानाय माखासे संबिधानिक मोनथायफोरखौ, एडमिनिस्ट्रेसन गोहोफोरखौ दिनै बहाबा खोमानानै फैदों, अर्थात दिनै फाननानै फैदों होनब्लाबो गोरोन्थि जानाय नङा। दा जोबथियाव मोनसे बाथ्रा बुंनो सानगोन आङो जे गहपुर, सनितपुर आरो बिश्वनाथनि जा 81था बर' गामिफ्रा जोंनि बिटिआर ओनसोलाव सोसनजादों बा हाबबाय, मोजांनि बाथ्रा। आरो बे 81था गामिखौ बिटिआरआव सोसननो हानायखौ लानानै गोबां रोखोमनि पलिटिकेल क्रेडिट लानो नाजानाय बा लानायखौ जोङो नुनो मोनदों। बेवहायबो जोंहा जेबो बुंनो गोनां बाथ्रा गैया। नाथाय दुखुनि बाथ्राया बेसो, जों बर'फोरा 81था गामिखौ जोंनि बिटिआरआव सोनो हादों आरो जोंनि बिटिआर ओनसोलनिफ्राय गासै 800थानिबो बांसिन नन ट्राइबेल हेभिं मेजरिटि गोनां माखासे गामिफ्रा दानख' जानो थांगासिनो दङ। अब्ला दिनैयो प्रफिटसा सोरा बांसिन जाना दं आरो दिनैयो खहाया सोरा बांसिन जानानै दङ? बे बाथ्राखौबो साननांगोन मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। दिनैयो बिटिसि एकर्डनि गेजेरजों गामि दानख'नायनि बाथ्राखौ एग्रिमेन्टआव दफायाव लिरनानै लाना फैनाय जायाखै, सोसननायनि बाथ्राखौसो लिरना लाना फैनाय जादों। जेराव कन्टिजियास बिटिएडि एरियानि साखाथियाव थानाय बर' गामिफोरखौ
लासै लासैनो सोसंलांनायनि मोनसे बाथ्राफोरखौसो लिरनानै लाना फैनाय जादों। दिनै बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों तुहुनु लबि आमाखौ किन्तु दिबा लागबो बेफोरबायदि मोनसे एग्रिमेन्टजों एग्रिमेन्ट खालामना लाना फैनाय बायदिसो। नंगौ नामा नाव गेदेर रायजो राजा नोंथांमोन गोजोन्थों खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि।